जानाय भिडिअ लोगोफोरनिफ्राय नै दा आं ओंखाम जानो नागिरदों ना मर्निंनि दा टाइमा 9:30 जाबाय मबाइला केमेरा बै माबाया मबाइल स्टेन्डआ बायबाय आंना खुनाजोंसो खाफ्रादों मावबाय थादों ओमफ्राय आंनाव मा दं दायो नायलांदो लोगोफोरा बियो लाइजों ना गोरान ओमफ्राय बियो थास' आथिंजों ना गोरान नायदों ओमफ्राय थाइबें दङ ओमफ्राय ना सान्दा ओमफ्राय बानलु गोथां आं दिनै फार्स्ट टाइम नायाव ओंखाम जानो नागिरदों बाहेरायाव जानायनि मजायानो आलादाखा नालाय Tidak,